लाहारिनि बिमा जानानै नोंथाङा नोंथांनि फिसालानि दायनिगिरिखौ माबायदि साजा होजानायखौ नोंथाङा लुबैयो? बे सासे पाप्पि आंनि फिसालाखौ दोखो दोखो हाया हाया बुथारदों बियो आंनो इनिफ्राय इखौ आंखौ बुथारफिननांगौ होननानै आङो सानो आंनि सासेल' फिसाखौ इदि खालामफैबाय लांनानै फन हरना लिंहरनानै बेबायदि लांहोनानै एकदम मटर साइकेलजों सासे मानसिखौ लांहोनानै इदि खालामहैबाय आंहा बिहामजो सासे दं फिसौ सासे दं आं सोरखौ नायना थानो आं बे फिसालानि सायाव जाय मानसिया बुथारदों बे मानसिखौ साजा होथारनांगौ आरो हायोबा बुथारथारनांगौ दोना आं खाथियाव मोनबाथ' आं सौग्रावजोबगोन आं गारनो गैया सासेल' फिसाखौ नायगोन नायगोन एकदम हाब्रु अखा सिजोबनाय देथारनानै बुथारदों बियो राजि मोना हौवा हिनजाव आरो सासे गथ'खौ लानानै इदि खालामदों बिसोरो बुथारथारनाय एखे बुथारथारनाय जेबो खालामाखै दाग दङ खाफालावबो दाग दं इदियाव बुनाय आंनो थुखैनायाव दांदों आङो मोखां गन्थं सुनायावनो मोनबाय आङो नायगोन नायगोन बुथारथारदों बिसोरो आं फिसाखौ लिंहरनानै हरनि समाव मा समाव बुथारदों बिदा लिंहरदों होननानै बुंदों थेवबो आंनो खोन्थाना थांखादों खिन्थु गस्लाखौ गानखायाखै दे गथ'आ थेवबो दा इदि जाफेरा होनना मिथिबाय आं फैफिनगोन सानबाय नोंथांनि फिसालाखौ सोर फन हरना लिंहरोमोन? बे राजिबानो लिंहरदों राजिबानो फिसालाजों राजिबजों माबाफोर नांलाय खमलाय जादोंमोन नामा? नांलाय खमलाया जाफेरा मालाबाबो नांलाय खमलाय खालामाखै मानसि देरथारनांगौ होनबाय थाखादोंनो गामियावबो हिखालैनो माने मानसिफोरनि सिगां सिगां ओइ दाउ बेफारियावबो थांना बुंहैबायनो ओइ दाउनि फैसा लाखियादो जोंहा दिनै मानसि देरथारनाय खोन्थादों जा हौवा हिनजाव नांलायनोबो हागौ देरथारनोबो हागौ बेलेगावबो थांनो हागौ होननानै बेखौ हायोबा बुथारथारनांगौ हौवाखौबो हिनजावखौबो जिन्दिखि माने खारागन्द दोननांगौ आरो दिहुननाङा बुथारथारनांगौ माने बेखौ आंनि मथेबा आंनि फिसाखौ जि सास्ति होबाय दोखो दोखो बुबाय उहा गैया बुहा गैया एखेबारे खानायाव हमनाय गासोमनाय हाब्रुखा जाजोबना दं मानसिया आंनि फिसाखौ जेरै सास्ति बुथारदों इयो साजा मोनफिननांगौ आरो बुथारथारनांगौ बेखौ आं इदि सानदों आरो दा रायजोफ्रा मा सानो मिथिया आंनो बुथारथारनांगौ आयेन मथे बेखौ बुथाराबा माने माबा जानाय नङा जोबनाय नङा केसफ्रा हिसाबै राजिब रामसियारिनि सायाव नोंसा माबायदि बुंनो बा माबायदि साजा होजानायखौ लुबैयो? जों माब्लाबाबो दायनिगिरिखौ बारग'नायखौ लुगैयाखै राजिब रामसियारिखौ जेरैखि जाया फासि होनांगौ नङाबा थैजासे जोबथेसालियावनो जोबनानै दोननांगौ जों बेखौनो लुबैयो मालाबा जुदि बारग'योबा जों बेखौ मानिनाय नङा जों दावराव दावसि खालामगोन जों नांगौबा कर्टआव थांगोन नांगौबा थानायाव थांगोन जों दावराव दावसि खालामनानै जेरैखि जाया बेखौ थैजासिम जोबथेसालियाव जोबना दोननायखौ लुबैयो नङाबा फासि होनायखौबो लुबैयो बे मोननैनि गेजेराव जिखुनु मोनसे खालामनांगौ बे जुदि राजिब रामसियारिया जुदि गबोयोबा इयुनाव मानो होनबा देरफुहांनाय गथ'फोर दं मालाबा बिखौ नुनानै सोलोंगोन मानो होनबा बिदि मालाबाबो जों बे गनायखौ लुबैयाखै बेखौ जोबथेसालियावनो थैजासे जोबनानै दोननांगौ जों बेखौ लुबैयो बे जुदि गबोयोबा इयुनाव जोंनि देरफुहांनाय उन्दै गथ'फोरखौ गाज्रि खालामगोन बेखौ नुनानैनो सोलोंगोन आरो बिथाङाथ' नापितसो मालाबा सोरखौबा खानाय दारि हानाय फाजेनो गोदोनायावबो हाना होगोन मानो होनबा बुंनो हायाना कालप्रिटानो मालाबाबो जों दायनिगिरिखौ बारग'नायखौ लुबैयाखै बिथांखौ साजा होनांगौ थैजासे जोबथेसालियाव जोबनानै दोननांगौ बिथाङा जुदि मालाबा गबोयोबा जों बेखौबो मानिनाय नङा जों मानो होनबा बिदि मानिनो हाया। बिक्रम लाहारी बिथांनि जिउ गोमालांनायनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? गिबियावनो खौरां लाफैगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा धन्यबाद। जाथाया जिथुनाखि जानानै थांबाय बे जाथायनि सायाव आं मिथिनाया बेनो दे जोंनि न'खरनिफ्राय आंनि फंबाय बिक्रमखौ मोनानि 10 बाजियाव लिंनानै लाना थाङो राजिब रामसियारिया गावनि न'आव लानानै थांनानै गावसोर सानैजों मा जादों मा जायाखै बा माबा मोनसे खोथायाव नांलाय खमलाय जानायनि गेजेराव बिसोर आंनि फंबाया फैनो ओंखारबायमोन फैनो ओंखारनाय समावनो राजिब रामसियारिया मोनसे गिलिर बुस्थु बा मोनसे बुथावना हाथुरा बा मोनसे गन लानानै खर'आव बुनाय बायदि जायो बुनानै लोगो लोगो आंनि फंबाया गोलैनायनि उनाव बै जिथुनाखि जि जायगायाव बुयो बे जायगायाव दैबो दंखायोमोन दै फिसा फुख्रि दंमोन बे दैयाव गोलैलांनायनि उनाव बिथाङा गावखौ
एटेक खालामफिनजानो गिनानै बियो बारसिननानै गोदोनायाव हमनानै दैयाव सरसोमबावो दैयाव सरसोमनायावनो बियो दैयावनो जिउ गोमायो। जिउ गोमाखांनायनि उनाव बिथाङा आंनि फंबायखौ गावनि न'नि लांगोनानिफ्राय जि जायगायाव बुथारदों बे बुथारनाय जायगानिफ्राय बोनानै गावनि लांगोनाथिं बोना लांनानै ब्रह्म मन्दिर 2 नं ब्रह्म मन्दिर गामिनि सेराव गारनानै दोनहैयो। बिनि उनाव बिसोर सानैबो गोमाना थायो, जितुनाखि हौवा हिन्जाव गंगाराम सियारि आरो राजिब रामसियारि सानैबो खारखुमायो। दा बे गंगाराम सियारि आरो राजिब रामसियारि बिसोरखौ बबे जायगायाव मोननाय जाखो? गंगाराम सियारियाथ' बियो खारदोंमोन, मानो होनबा खारनाया सानैबो बेलेग बेलेग जाथाया जाखाबाय जेब्ला बिसोरो खारदों। खारनाया गंगाराम सियारिया बियो मोनाबिलि हरनि 3 रिंगायाव खारदों। खारनानै बियो गावसोर गामियावनो मोनसे जायगायाव बियो दसे सम आश्रयबो लाहैलायनाय जादों। बिनि उनाव बियो सोरांनाय लोगो लोगो बियो बेफोरबायदिनो माजों थांबाय बियो गगामुख स्टेसनाव मोनसे अबेबा जायगायाव खारखुमा लांनायनि लाहार फाहार खालामदोंमोन, जितुनाखि स्टेसनाव थाहैनाय माने ट्रेनजों खारलांनायनि टारगेट लादोंमोन। नाथाय बेखौ जोंनि सन्देह मथे उमुगाव थाहैनोबो हागौ होननानै ओजों गगामुगाव जोंनि न'खरनि मानसिफोरनो खबर होलायनायनि गेजेराव बिथांखौ नागिरनानै बेयाव हमथानानै लाखिनाय जायो। नोंथाङा दा नोंथांनि फंबायखौ बुथारगिरि बे बुथारगिरिनि सायाव माबायदि साजा मोननांगौखौ नोंथाङा लुबैयो? साजाखौ आं बेखौनो होजानो लुबैयो। आंनि फंबायखौ बुथारबाय, बेखौ आयेननि मथे आयेन हिसाबै बिथांखौथ' साजाखौ होथारनांगौ आरो होथारनांथारगोन। मानो होनोब्ला बेफोरबायदि मानसि बुथारग्रा मानसिखौ समाजाव थांनानै थानायनि जेबो मोन्थाय गैया। गतिके बिथांखौ जेरैखि जायाबाबो फासि होनांगौबा बेखौ फासि होनायानो आंनि थाखायबाथ' सबसे बेस्ट साननानै लायो। मानो होनोब्ला बेफोरबायदि सुबुङा समाजाव थांनानै थायोब्ला गासैबो जोंनि बारहावाया गुबुंले जालांबाय थागोन। बे बुथारगिरिजों सोरबाफोर लोगो लोब्बाफोर दंफायोमोन नामा? बुथारगिरिजोंथ' बेफोरबायदि लोगो लोब्बा गैया होननानै मिथियो। मानो होनोब्ला बिसोरनि न'खरावनो जितुनाखि सानैजोंनो थांखानाय बायदिबो जादों। बिनिफ्रायनो लिंना लाना थांनायानो सानैखौल' नुखादों। बिनि गेजेराव बिनि हिन्जावाबो जिरायफानानै जुमाय लोंनाय जादों। बिनि गेजेरावसो सानैजों बितर्क जानानै बेफोरबायदि मार्डार केसा जानाया। सिगांफोर आरो माबाफोर जेनेबा सिगांफोर नोंसाजों बे राजिब रामसियारिया माबाफोर एगेन्स्ट दंमोन नामा? आंनि मिथिनायावथ' बेफोरबायदि जेबो केस गैया। मानो होनोब्ला जों सिगांनिफ्रायनो नुबोबाय थानाय हिसाबै आंनि फंबाय बिक्रमजों आरो राजिब रामसियारिजों बिसोरो बेफोरबायदिनो ज' फेग्रा बेसादखौ लालायखायोमोन आरो बेफोरबायदिनो मिनि खुसिबो रंजालायनायबो मालाबा लामाफ्राव रायलायलायनायबो नुयोमोन, बाइकआवबो ज' गाखोनाय नुयोमोन। बेफोरबायदिखौ नायोब्ला माने बिथांमोना बेफोरबायदि जेबो आकेस गैलायामोन। दाथ' मा जाहोनाव बुथारदों बिनि जेबो बिथांनिफ्राय माबाफोर खौरां मोनदों नामा? मा जाहोनाव बुथारदों माने बेथ' डाइरेक्ट बुथारखानायखौनो मिथिखानाय जाबाय। मानो होनोब्ला जुदि इयो बुथाराखैमोनब्ला बियो मानो खारनांगौ, मानो खारनानै मोनसे गुबुन जायगायाव थाहैनांगौ? बिथांखौ बे मार्डारमेन जिथुनाखि इयो बुथारग्रा मानसि, बे मानसि जाग्रा जुनाद जिथुनाखि बियो, बे मानसिया ओरैबायदि डेन्जाराव खारदों इयो माने बेखौ नागिरबाबो मोनाखै। खिन्थु जिथुनाखि जोंनि पुलिस प्रसाखना जेरैबायदि नागिरनानै दिहुननानै लाना फैबाय, बेयावथ' बिथाङा खारदोंमोन। बेखौ दुब्लिबारि गेजेराव होसो नागिरनानैसो बेखौ हमनानै लाबोनाय जायो। बिथांखौ बबे जायगायाव मोननाय जादोंमोन? बेखौ तेलिजान गुरुबान्दा गावनि बिनानाव जिथुनाखि सबसे उन्दै, बियो गुरुबान्दा गामियाव हाबा जाहैदों। जिन्तु सनवाल होननायजों हाबा जाहैदों। बेनि न'खरनि खिथुनि बेसेबांबा गिदिर माने बारियाव नागिरनानै मोननाय जादों। 9 ছেপ্টেম্বৰ তাৰিখে ৰাতিপুৱা আমি 6 বজাত এটা ডেড বডি, বিক্ৰম লাহাৰী নামৰ ল'ৰাজনৰ ডেড বডিটো 2 নং মানিকপুৰ ৰাস্তাৰ তলত পোৱা গৈছিলে। তাৰপিছত আমি পিছত কেছ এটা ৰেজিষ্টাৰ কৰি তদন্ত কৰি
শ্ৰী ৰাজীৱ ৰামচিয়াৰী আৰু গংগা ৰামচিয়াৰী নামৰ দুয়োগৰাকী স্বামী স্ত্ৰী হয়। তেওঁলোকক বৰ্তমান আমি গ্ৰেপ্তাৰ কৰিছোঁ আৰু তেওঁলোকক তদন্তৰ ভিতৰত গম পোৱা গৈছে যে তেওঁলোকে এই ল'ৰাজনক হত্যাকাণ্ডৰ লগত সম্পূৰ্ণভাৱে জড়িত। আমি ৰাজীৱ ৰামচিয়াৰী স্বামী আৰু শ্ৰীমতী গংগা ৰামচিয়াৰী তেওঁৰ পত্নী তেওঁ দুয়োকে কৰায়ত্ব কৰি আমি ইতিমধ্যে গংগা ৰামচিয়াৰী আমি জেললৈ প্ৰেৰণ কৰিছোঁ। ৰাজীৱ ৰামচিয়াৰীক আজি আমি কৰায়ত্ব কৰিছোঁ। বিক্ৰম লাহাৰী ওৰফে বিটু বুলি একে গাঁৱৰে। এইটো একচুৱেলি তেওঁলোকে ৰাতি প্ৰত্যক্ষদৰ্শী তথা আমাৰ তদন্তৰ পৰা গম পোৱা গৈছে যে তেওঁলোকে ৰাতি অত্যাধিক সুৰাপান কৰিছিলে। সুৰাপান কৰাৰ পিছত দুয়োৰ মাজত হয়তো কেতিয়াবা মনোমালিন্য হয়। আমি ডেড বডিটো আমি মাথাত আঘাত দেখি পাইছোঁ। সেইমতে পোষ্টমৰ্টেমৰ পিছত তদন্তত আমি গম পাম হত্যা আচল মটিভটো কি আছে।